खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ, नाजानाय थायोब्ला जेरावबो जाफुंसारो। बेनि फोरमानखौ होदों। सासे आइजोआ गावनि आथिङाव गसंदों। दाउ फिसिनानै रोजा रोजा रां खामायदों। दाउ फिसिनानै सासे आइजोआ दानसेयाव 50,000 रांनि बांसिन खामायदों। आइजोआ डिब्रुगड़ जिल्लानि खुवां लेंगिरि गामिनि सासे सनवाल कसारी, जायनि मुंखौ नयनमणि सनवाल होनना मिथिदों। बिथाङा गासै 800 दाउ बिमा दं होनना फोरमायदों। बिथांनि खामानि मावनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। आथिखालाव बे आइजोआ गावजों लोगोसे नखरखौ फोथांगासिनो। बिथांनि खामानि मावनाया थारैनो गोग्गाथाव। जेब्ला बे खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन, अब्ला बिथांखौ ससियेल मिडियानि जोहै गोबां सुबुंफोरानो बाख्नायदों आरो थुलुंगा हरदों। नैथि खौराङाव दङ, आसाम सोरखारा ड्राग्सनि सायाव गोख्रों राहा लादों। बे समावनो पुलिसनि अपारेशनाव बङाइगाव सासे गान्जा फालांगिरि हमजादों। दिनै मंगलबारखालि फुंबिलि समाव पुलिसनि अपारेशनाव बङाइगावनि नारापिटा गामियाव सासे गान्जा फालांगिरिखौ गोबां बिबांनि गान्जाजों हमनो हायो। हमजानाय फालांगिरिखौ नारापिटा गामिनि आल्ताफ हुसेन 30 बोसोरनि होननानै फोरमायदों पुलिसआ। गान्जा फालांगिरि आल्ताफनिफ्राय खमैबो 200 केजि 200 ग्राम गान्जा बोखांनो हादों। सिखाव सुलुंनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै गेरुकाबारि पुलिस थानानि असि नबज्यति रायनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनानै गावनि न'आवनो लाखिनाय हालोदाव गान्जाखौ बोखांनो हायो होनना मिथिहोदों। दुखुनि खौरां, गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव कर'नाजों 60 गथ'सानि जिउ खहा जाबाय होनना आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ फोरमायदों। महामारी कर'ना जिउसानि गाग्लोबनायजों 60 गथ'साफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानायनि गेजेरजोंनो जिउ गोमानायनि खौरां। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ समबाराव जिएमसिएचआव थांनानै खौरां लाहैयो। सावस्रि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दासिम कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो 60 गथ'साफोरनि जिउ गोमाबाय होनना। बिथाङा गथ'साफोरनि थाखाय फाहामथाय होनो जिएमसिएचआव गं 300 बिसना थियारि जाबाय होननाबो फोरमायो। मख'थावनादि रिपर्ट बायदियै उन्दै बैसोनि गोरलै गथ'सानिफ्राय लाजेननानै 18 बोसोर बैसोसिम कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाया थांनाय दान मोनथामनि गेजेरावनो आसामाव 30,000 केस मोननाय जादों आरो सा 34 गथ'साफोरा कर'ना जिउसानि गाग्लोबनायजों जिउ गोमानो गोनां जायो। आसाम सोरखारा पुलिस अफिसारफोरनि सायाव गोख्रों नोजोर होदों। आसामनि गिबि मन्थ्रिया 6 दाननि गेजेरावनो आसाम पुलिस अफिसारफोरखौ बिजिरना नायफिननो थिरांथा लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि खेबनि थाखाय समबाराव आसाम पुलिसनि गासै थानानि अफिसारफोरजों मोनसे जथुम्मायाव जनानै गोबां मावबिथांखिफोरखौ लानानै गोख्रों खामानि मावनो बिथोन होयो। बे जथुम्मानि गेजेरजोंनो गिबि मन्थ्रिया आसाम पुलिसनि गासै थानानि अफिसारफोरनि रिपर्टफोरनि सायाव 6 दाननि गेजेरावनो बिजिरना नायफिननाय जागोन होनना थिरांथा लायो। गासै पुलिस थानानि अफिसारफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरजों समानै गोरोबलायनानै सासे गोख्रों मोजां आखुनि पुलिस अफिसार महरै बिबान लाना खामानि मावनो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया आइजोफोरजों जानाय जाथाय जेरै आयेन बेरेखा जिनाहारि खालामनाय, लांखारनाय, जर-जखम खालामनाय बायदि जाथायफोरा जानानै थाङा आरो दुथांफोरा जाहाथे बेफोरबायदि जाथायखौ मावनो थांनायनि सिगां साननाय फैयो। बेनिखायनो गोख्रों हाबा मावनानै बेफोर जाथायफोरा जाहाथे लाथिख'सिम फैनो हायो बेखौबो गिबि मन्थ्रिया अफिसारफोरखौ बिथोन होदों। दुखुनांथाव जाथाय, नखरनि दावराव-दावसिनि मोनसे गिख्रंथाव महर। उन्दै बैसोनि गथ'सा सानैखौ बिमानि बिखानिफ्राय बोना लाबोना बुथारो बिफाया। लावखुवा सापरियाव जायो मोनसे दुखुनांथाव जाथाय। सानै फिसाजोखौ बिस होनानै बिफाया गावबो बिस लोंना जिउ फोजोबनो नाजादोंमोन। फिसाजो सानैनि बैसोआ 8 बोसोर आरो 3 बोसोर होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसि-फिसायनि गेजेराव जानाय नखरारि दावराव-दावसि सोलिबाय थानायनि गेजेरावनो रहिम आली मुंनि सुबुङा गावनि फिसाजो सानैखौ बिस लोंहोनानै बुथारनायजों लोगोसे गावबो जिउ फोजोबना लानो नाजायो। बिजिजों सोलिबाय थानाय दावराव-दावसिनि थाखाय फिसाय रहिम आलीनि बेरेखा केस होनानै फिसाजो सानैखौ लानानै बिजिया गावनि बिफानि न'आव थाहैदोंमोन। बिनि उनाव थांनाय समबार एबा मैया रहिम आलीया बिहावनि न'निफ्राय सानैबो फिसाजोखौ न'सिम लाबोनानै बिस लोंहोना गावबो लोङो। जाथायखौ मिथिनो मोननानै नखरनि सोद्रोमाफ्रा सानैबो फिसाजोजों लोगोसे रहिम आलीखौ खैफोद गोनां थासारियाव नगाव सिभिल देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो जोबथायाव सासे फिसाजोआ हराव जोबथाहांबोयो आरो गुबुन सासेया दिनै जोबथाहांबोयो आरो रहिम आलीयाबो खैफोदाव दङ होनना मिथिदों। गुबुन फारसे रहिम आलीनि नखरनि सोद्रोमाफ्रा बिजिया बिफानि न'आवनो बिस लोंहोनानै फिसाजो सानैखौ दैथायहरनायनि अजद होदों। बेनिखायनो गुबै जाथाया मा बियो पुलिसनि नायबिजिरनायावसो सोराङाव फैगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनैनिफ्राय रायजोआव गोदान बिथोनलाइ सोलिबाय।
आसामनि सावस्रि मन्थ्रिया गोदान एसअपिखौ फोसावदों। रायजोनि गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावबाय। थांनाय 10 साननि गेजेराव आसामनि कर'ना रिपर्टखौ नोजोर लाखिनानै आसाम सोरखारनि बिथांखि बायदियै सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै गोदान नेमखान्थि फोसावना होदों। गोदान नेमखान्थियाव जिल्लाफोरखौ मोनथाम खोलोबाव राननाय जादों। खायसे जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन, खायसे जिल्लाफोरखौ आगोलनि बायदिनो एसे रेहाय होनानै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू फोसावदों आरो खायसे जिल्लाफोराव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया रुइनायखौ नोजोर लाखिनानै बेलासिनि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू फोसावना होदों। मख'नो गोनांदि गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावना होदों। गं 7 आबुं लकडाउन जिल्लाफोरा 7 साननि थाखाय आबुं लकडाउनाव थागोन। गं 7 आबुं लकडाउन जिल्लाफोरा जाबाय गवालपारा, लखिमपुर, गलाघाट, जरहाट, सनितपुर, बिश्वनाथ आरो मरिगाव जिल्लाफोर। नैथि खोलोबाव दोनजानाय जिल्लाफोरा जादों शिबसागर, डिब्रुगड़, क'क्राझार, बरपेटा, नलबारि, बाक्सा, बजालि, कामरुप, दरं, नगाव, हजाइ, तिनसुकिया, धेमाजि, काछार, करिमगन्ज आरो कार्बि आंलं। बेफोर जिल्लाफोराव बेलासिनि 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू फोसावनाय जादों। बेराफारसेथिं बेलासिनि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू फोसावजानाय जिल्लाफोरा जादों फारियै धुबरी, कामरुप मेट्र', साउथ सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, अदालगुरि, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, चराइदेव आरो हाइलाकान्दि जिल्लाफोर। आवगायनि बायदिनो गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनायखौ आबुं बन्द' फोसावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।